नायलाय लोगोफोर बिबारखौ बिराद साइज नुखादों अन्थाव बाथावखानो वाव जि गिदिर गिदिर बिराद मोजां समायखादों आरो ना नै बिराद गिदिर गिदिर जाखादोंहाय वाव बिराद गिदिर गिदिर जाखादों नै स' लोगोफोर जोङो बेयावनो बिमा फिसा लोंनोसै जानोसै रेस्ट लानोसै दसे हैयां गाखोनोसै ओमफ्राय थांफिनसै आरोना हेलो एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय लोगोफोर नै बेसेबा गोबावनि उनाव दिनै आङो गौराङाव फैदों एकदम फिसाजोआ गौरां पार्कआव गेलेनो होनना बुंनायखाय माने फैथारनांबाय आरोना दिनै जाय बड'लेण्ड 24 बड'लेण्ड डेनि बन्द' थ' बेखायनो जोङो दसे टाइम पास खालामनो फैबाय आरोना लोगोफोर ओइ नै फिसा सानैया ओमफ्राय लोगोसे एसे जाग्रा लोंग्रा लाबोदों टाइम पास आरोना नै बेवहाय लाबोदों वाटार ओमफ्राय सा बैग्रि ओमफ्राय बिदिनो मा होनो साजों जानो थाखाय भुजिया मुरि बायदिसिना मिक्स खालामनानै लाबोखाबाय आरोना लोगोफोर नै बेग लानानै फैखाबाय बेखायनो ओमफ्राय र' हेलमेटखौ गालांखानोसै लोगोफोर दा जोङो गौराङाव हाबबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो जोंनि भिडिअनि गेजेरजों गौरां पार्कखौ नुफालांगोन जायफोर नायनो इन्टारेस्टेड माने नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिदिनो 1.5 घन्टा 2 घन्टासो टाइम होनानै न' फारसे थांफिननांगोन आरोना एग्जामाबो खाथि जोंहा बांद्राय गोबावबो थानो हाया मेंनानै फरायनो हाया आरोना जोङो बिमा फिसाल' रावबो गैया ओमफ्राय थांसै आरोना बिराद समायना रमायना बिबार गायदों नैबे गौरांनि मेन गेट गौरां पार्कनि नै बाटारफ्लाइजों साजायदों आरो फैदो नै लोगोफोर बिबारा बिराद मोजांखा थाखो थाखो गायदों मालाय नै गाहायनिफ्राय एसे गोजौनिफ्राय गोजौसिनाव बेबायदि गायदों आरोना नै ओमफ्राय र' दालिया बिबारखौ खोन्थानोसै आया दालिया बिबारा जि मोजां बारदों दालिया खोनो दालिया बिबार दालिया एकदम किउट बारनानै दं नै किउट दालिया बिबारा जि मोजां बारना दङ खाबथानानै होलायबाय नै ओमफ्राय नै बेबायदि गायदों आरोना नाहरलाय मामिया समायनासिन बिबारनि बारहांगासिनो ओमफ्राय अरेन्ज कालार रेड बोरैबा अरेन्ज बायदिबो नुनो नागिरो नै बेबायदिखौना नैबे दालिया ओरै साइडआ गासिबो दालिया गोजा आरो ओमफ्राय दङ स्क्रिप फुल ओमफ्राय दङ मेरिगल्डआ एसे गाज्रि जाबायानो आरोना लोगोफोर माने बारफुनांगौ बाद्राय दा माने थिथाथा बेबायदिनो बारहांगासिनो आरोना दालियाहाय ओमफ्राय नोंथांमोननो खोन्थानो बिबाराथ' बिदिनोसै बैथिंजायसो माबायदि दंबावोथाय थ' बिराद माने गोलैहां आरोना नैबे फुख्रि सेरसो गायनाय नालाय लोगोफोर नै बेखिनि आरो बिबाराहाय बियो बिराद माने अजन जायो नालाय ओंखायनो खाबथा होबाय आरो दिरुंजों वाव जि मोजांखा ओमफ्राय नै स्क्रिप फुलाबो नै बियो रेड आरोना बिराद मोजांखा किउटनो स' गासिबो बिदि गायदों आरोना सेराव बैथिंबो नायहैबावनोसै बिराद मोजां जादों ओमफ्राय एसे गरम मोनबाय आरो बोथोराथ' सोलायबायानो थांगासिनो गरम मोनबाय गरम नै जेनिया फुलखौ नायदो नै जेनिया फुल वाव जि मोजांखा जेनिया गोजा बेवहाय लासै आस्ते नङाबा नै गोलैलांखागोन आरो जेनिया गोजा थांगौ बिराद साइज नुदों नै बे फुलखौ थाबाय जायोहाय ओरैजाय फट' लानोसै फैखादो फट' लाखानोसै बेयाव फैदो फट' लाखानोसै फै र' गाखोदो दे सानैबो दे बा मालायसो बिदा बिनानाव सेसखा प्लास्टिक बायदि नुलायलांबायहाय दे जिरायदो बेयाव दे जिमा नायलाय दे सिखारदो दे जिरायदो दे गसंनानै ला दे वाह फट' लानो दे आरोबाव थाबावदो दे
दे दे मोजां जिराय दे मोजां था दे जिरायदो जिरायफैदो फै दे जिराय मा नायलाय आंनि मामिजों बिबारजों जि समायना नुखादों फैदो फै ओरै फै आंना फिसाजोआ बहा थांखो होमबा मामा जाबाय ज़्यादा स्पीड मत करो गल जि मोजां साजायखादों बिबारखौ जाजागौमोनथ' लोंजागौमोन लोगोफोर जोङो बेरायनानै जाग्रा जिहेतु जों लाबोखादों बेखौ जानोसै बेबो माबायदि जायगायाव ओरैबायदि बिउटिफुल बिबार बारियाव आरोना लोगोफोर वाव नायदो नै लोगोफोर बे खाथियावसो जासिगोन आरोना जोङो लोंसिगोन मेरिगल्ड गोजा आरो नायना फिसालाया बिराद समायना नुखाथारदों वाव बिराद साइज नुखादों नै दा जोङो बे सेरावनो जानोसै आरोना जाग्राखौहाय वाव जि गिदिर बिराद मोजां समायखादों आरोना नै बिराद गिदिर जाखादोंहाय वाव बिराद गिदिर जाखादों नै स' लोगोफोर जोङो बेयावनो बिमा फिसा लोंनोसै जानोसै रेस्ट लानोसै दसे हैयां गाखोनोसै ओमफ्राय थांफिनसै आरोना फै जानोसै फैद' बेवहाय मेथाइ लाबोखादों जोङो मा होनो बुजिया ओमफ्राय मुरि ओमफ्राय मा होनो मिमि मिक्स खालामना लाबोदों आरो बेवहाय पियास आरो बानलुबो दङ गोबां थादों नोंसोरो मानो काप लाना फैदों काप बेवहाय साहा दङ आरो ओमफ्राय बाखि मेट इरि लाबोलायासै बेयावनो जिरायनानै जानोसै एकदम बे फ्लावार खाथियाव आरोना फ्लावार बारियावहाय बे बैग्रिसो ओमफ्राय नै वाटार लोंनोबा ओइलै नै जोंहा बिमा फिसा साथामजों जि गोथाव लागायनानै लाबोखादों आरोना नै मुरि बुजिया मिमि एसे गोलोमफ्रुलायबाय ओमफ्राय नै लोगोसे साहा आरोना आदारक एलाइसि होनानै फुदुंदों आरोना बिराद टेस्टि जाखादों बे आंनि फिसा हौवा आरोना बियो आगोमा फिसा हौवा लोंबाय गोथाव जादों जोङो जादों बिदि बाथ्राखौ जादों लोगोफोर समायना बाथ्रा जेसेबां गोबाव न'आव थाबाय थानो होननानै फैबाय आरो आंना फिसाजों बेंगालि लिंबाय थादोंमोन ओमफ्राय फैबाय आरो मोजां मोनबाय फैनानै ना टेलिबावनो नामा गेलेनो मोना जादों टेलिबावनो ना माया जोंना लोंनाय जानाया जोबजोब्बाय आलौलायबाय आरोना बिराद टेस्टि जादोंमोनहाय साया नामा दिनै खापसे लोंलायथारबाय आरो नङाबा बियो साहाखौनो लोंबाय आरो गैलाहाय बेजों फुगारबाय मेथाइयाबो खालि जाबाय नै बानलुल'सै बानलु लागायाबा इन्ट्रेस्ट जायाना बुजिया मेथाइफोरा आरोना लाबोखादोंमोन नै बेबो नैबे टिफिनाव सोबाय आं बैग्रि दं बेखौ दानजाया साहा लोंनानै दा बैग्रि जाया मा जाबावगोन उदैया सेस गावहैजोबगोन प्लास्टिकखौ सिङाव सोनांगौ दानो साहा लोंनानै दानो बोरै बैग्रि जाबावो जाखोथो उदैयाव गावहैजोबसिगोनसो हरलाय लोगोफोर बैग्रि फिथाइ लाबोदोंमोन नै बिराद टेस्टि बे बैग्रिया दाहाय थांनोसै लागाबाथाय जानोसै आरो ना आलौलायबायहाय सोनानै बेगाव दोनजोबनोसै
water gori sonaनै दोनसै नङाबा जायगा थोनाय नङा जाबाय आरोना लोगोफोर जोंथ' दा साहा जाग्रा जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय थांनायनि समाबो फैबाय ओमफ्राय नै आङो हाजार माने गौराङाव फैब्लाबो बिदि गाखोफेराखै गेलेफेराखै ओमफ्राय दिनै नै आङो गाखोनानै माने दुद्रुलायनोसै आरोना लोगोफोर उन्दैयावथ' जोङो बेबायदि माने गेलेनो बिदि सुबिदा मोनबोआसै आं दुद्रुनो हानाय नङा खोमाहाय थिखिनियाव नै टपआव गाखोनानै दंलायबावोसो दुद्रुनो हानाय नंला आङो ओरै दुद्रुनो सानदोंमोन दुद्रुनो हानाय नंला एसे माने थेरा नालाय खायलें ओंखायनो गिलायलाङो नांला मानो एफा दसेल' बावनो एफा गेलेनो मोनबाय गोलोमजोब्बाय ओमफ्राय मानसिया आंखौबो एसे नारदो नामा आंखौबो एसे नारदो नै निसा नारदो दे दे आंखौ एसे नारदो दे बे हारसिं बेयाव फै अबेयाव हारसिं बेयाव फै ले बिमा फिसा बेनो मोनसिन अबेया बे स्लिमफोर बे मावनाया र' स्पिड ना आयौहाय स्पिड नङा मा गिलायलाङो आंहा र' दे जाबाय 1 2 3 आयौ हसलायलांबाय बिदि जायो नामा सोरबा दे बांद्राय बोखोनो नाङाब्रा एसे र' एसे लासै खालामनांगौ दे एबार जाबाय आयौ पेट्टिं होलाबायनो नागिरो दे जारलाहाय बांद्राय स्पिड नङा दे जाबाय आयौ बेलाहाय उरायलायखाबाय थैगोनसो जाबाय गोदो उन्दैयाव गाखोनो मोनाखैमोन ना लोगोफोर दा नै बिमा जानानैसो गाखोनो मोनबाय आरोना बेबो गौरां पार्कआव बयजोंबो जेरावबो मिथिजानाय गौरां पार्कआव आरोना बिराद साफा आरो नै लोगोफोर साफा हेल' गाइस बोरो सासेया मामा जाबायलै थांसै मोनालाय लांबायसो एसे थान्दा जाहांबाय एसे जाबाय दे आयौ आखाइ रुबायलाय लांबाय